subscribe to my channel, and also do not forget to press the bell icon for latest updates and more. 아이 사마! 사마? 마신 누가 돌아올 시자 탈급이야? 사마! 사마? 어? 에이 사마! 사마? 에이 사마! 사마? 듣느라 그래! 비슷하면 비슷해 올샤 लोङै जायै हा हु फानजोबनानै थैलांबाय 나 뭘 갈아봐이 그만bil래 나 뭘 갈아봐이 에이 나둘 시기다오 비마자바 비마디 스가 브라이라고 풍니 단바 실로니 스가 뭐그라고 시 갈아봐이 타야 어림바 월프라우 마마마메 살바바 있는 운두는 갈아랑라 나이 타고 넘어야 누구 다그랑 누구 아우정 비염전하게 우리 아비마야 말은 무정무정 시봉 좀 날거는 저리하는 무정 누가야 아우 마블 무정 잘라 누구 있는 거야 저리 무정 아비마나 너 사고 듣는 안 되나 카이 너희는 화절리 무장 쪽파밤 가마서 든든 다리 해 장난에 릉천안에 파이 다음은 나올래 마이로 하지 키야 나이는 가도 비슷하라고 당나거든. आदाया सोरमोनलाय? आंनि नेमखौ साम' होनो आं बै दालिगावनो सार्भिस मावो सार्भिस माने माखौ होनोमोनलाय? सार्भिस मानि साखरि मानि साख्रि आं मासावनो बुरजा बुरजा बेथन मोनो बहा थांनो खिथादो आं सिनदारियाव मादैमोनाव थांनो नागिरदों आं नोंखौ सिंजों जोबोद मोथो लाब जायो आं थांनोसै माब्लाबा मोजाङै रायलायसिगोन Yes you can I come ओइ थिंगोना बे बारसल' फैसायालाय मा थोनोब्रा माथो जौ दखानाव 1000 थोआला मा जायो मावलालै थांसै देनां हिनजाव लायोब्ला थाखा फैसाफोरखौ बिसिनो स' हैदो जौ दखानाव जौनि फैसा होनो हायिनि जौ फानग्राफोरजों बिमा भाजा हरदो ओइ दिनै खामानि गैथ'ला थांदो है गबाय उलि थांसै ओइ बेफोरखौ दिनै दाना लाबाय थायोलै माथाबाजाब्ला र' आं सुग्रोनि जाथारलै माबा सुग्रो थेंगोना बाहाय सिङाव जिखि मावा ओंखारनाय समाव गानफब ओंखारनांगौनोलै जोंखौलाय सोर लेबार मावो ना मोनथिनोलै नङाथाय माथोब्रा नंगौ आंहा दिनै जुमब्रा देवानिखौ लोगो हमथारनांगौ नंगौ नामा आं थांफागोनलै नङाबा आं हारसिंसो थांगोनलै नों थांफानाङा आंबो लांफा थांथारगौमोनलै थांसिगोन थांगोन दे फैद' बार ओंखारद' आंहा दा लेटसो जालांगोन ओइ खांख्राइ माथो जौ लोंनो सिख्लाफोरनो मेथाइ जाहोनो फैसायानो थोआ जाथारबायब्रा मा खालामबावनो जोंबो बोथ्रोदनाय हुदाखौनो सोलोंनांसिगोनलै आदा अलराइट नों बुंनायानो थिग नों आं बुंनायखौल' मावग्रा जा आं बिनिनो प्रिन्सिपाल फै ओइ खांख्राइ बै मोरबायना हरलाय नों बोलांग्रा जा आं बै बिफाङाव गाखोनानै मानसि फैनाय फैयैखौ नोंनो खिथाहरबाय थाग्रा जागोन थुदुमा बार जागोनलै आदा जागोन मानसिफोरसो फैगोन नामाब्रा रावबो गैयालै बे समाव माबार फै
सानजाथिं मानसि फैगौ सोनाबथिं लासै लासैबो सोनाबहा रावबो गैया खोलाहाथिंजायबो रावबो फैयाखै जिं चिके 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 जिं लासै लासै हाखरथिं होखोमालांदो जिं चिके चिके जिं आयौ हनै लामा सामा मानसिफ्रा थाबायलांगासिनो दं एसे एब्रेनानै नाहरखुमा थांदोल' नों जिं चिके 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 जिं रावबो गैया बासायबायलै गोसोआव आफासो जोंखौ बासायबाय था माथो बादिसोलाय खयखि जागोनब्लालाय अनुमानलाय थोद मारबोदो थु फैबाय थुद्रिया ना थुद्रि माबा लाखिनि हाबाब मा गोदावसो ओरै फै ओइ साम' सोरनि बोरमा लाबोदोंलै बेथ' खावनायसो ए मार्केट फारसे लांनो नागिरदोंलै खावनाय नङा माथो बेलाय ओइ फैलै खावलै फै खावाखैलै खावनाय नङालै मोननायसो फैलै फै होना खावनाय नङालै खावाखैलै आं मोननायसो हाबालै बियो नै होसो ओइ गरम स्पट आंनि अरिजिनेल खायदा बोरायखौ बाहायाबा फै गैला ओइ मेमला बै हाग्रायावनो एब्रेबायलै आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन जिं जिं आयौ बैसागु बोथोराव मोसाखागोन जाहोसिगोन नामाब्रा ओरैजाय जाउनाव होनदोंमोनलै आं खिदोंमोन ला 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 सिखाव बेनोलै होदो सोला नों मा गावसि थैसिगोनसोनब्ला अरजालै बे साला सिखावा हरदाम जागोन खायदा बोराय गोरोंखौ मिथियाखै सालाफ्रा